जल्दी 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 कन्टेक्ट लाहरदो बङाइगावआव मोनथिबाय नै जल्दी जल्दी माबायदि मोनदों दे एसे बुंनानै होदो मोजां मोनदों ना सिगांथारावथ' आंनि मुसुफोरा बारा मोजां नङामोन ना ओमफ्राय दा गोलावबो जाबाय खालारबो जाबाय मोजां जाबाय मोजां मोजां फाइनालि नै आङो सोनिया नै दहाय बिफोराव माबायदि मोनो ओमफ्राय नै आफ्टार लुक्सआव नायदो माबायदि मोनखो बुंहरद' I love it हेलौ लोगोफोर नै दिनैबो आरो क'क्राझाराव फैलायबाय फैबाय थानांगौ जादों नोंथांमोनाथ' मिथिखाबाय आङो भिडिअ'आव खिन्थाबाय मानि थाखाय आं फैदों ओमफ्राय आंना मबाइला गंसेया माने गाज्रि जानानै दङ ओमफ्राय बै मबाइल गंसेयाव दाख्लै फैनायखौ आं भिडिअ'खौ होनो हायाखै ओमफ्राय मबाइला माने आं पासवर्डखौ बावनानै बिदि जानानै दङ नै ओमफ्राय आं बे मबाइलनिफ्राय माने इडिट खालामनानै आं आपल'ड खालामथ'वाखैमोन ओमफ्राय होनो हायाखै मबाइला जाबा आं होगोन आरो ओमफ्राय स' आं नैबे मबाइल गंसेजों लाबाय भिडिअ'खौ ओमफ्राय स' नोंथांमोना आं मा खालामगोन दिनै आं बेखौ देखायगोन नोंथांमोना जुदि नायनो मोजां मोनब्ला नायलांगोन होननानै आसा खालामबाय आरो स' बिदिब्ला भिडिअ'खौ स्टार्ट खालामनोसै दे लोगो आवासा गिथावसो खोनादों नामा? गिथाव खोनाखायो नै आं बिफोरखौ देखायनो हायासै बिफोरखौबो आं देखायदों फट' खेबनासो दोनदों खिन्थु भिडिअ'खौ आं लानाय जायासै ओमफ्राय नै आफ्टाराव नै फाइनाल लुक्स आफ्टाराव ओमफ्राय नै आंना ट्रेनिङा कमप्लिट जाबाय स' लोगोफोर माबायदि नुखो नै आं बुहुत बरिया रोंबाय दे सोरबाफोर जुदि खालामनो गोसोबा जल्दी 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 कन्टेक्ट लाहरदो बङाइगावआव मोनथिबाय नै जल्दी जल्दी माबायदि मोनदों दे एसे बुंनानै होदो मोजां मोनदों ना सिगांथारावथ' आंनि मुसुफोरा बारा मोजां नङामोन ना ओमफ्राय दा गोलावबो जाबाय खालारबो जाबाय मोजां जाबाय मोजां मोजां नों बुंनानै हो फाइनालि नै आङो सोनिया Hi guys, today I came for microblading. Let's see how will be the result. Masuk banagan pak. I came with her. Nang suka dengan apa? Terus mencet. Shut up.
सारस्रांदों नै दहाय बिफोराव माबायदि मोनो ओमफ्राय नै आफ्टार लुक्सआव नायदो माबायदि मोनखो बुंहर र' I love it. आं जा मोजां मोनदों. Okay. Thank you. Welcome. जाथ'बाय माबा मोनसे बुंबावदो नै जाबाय.